समाव BTRkhourang फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। थांनाय 18 जुनाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ दिनै 21 खालाराव 6थि इन्टारनेशनेल योगा डे थामहिनबा मुलुगनां योगा सानखौ फालिनो खावलायदों। लोगोसे बिथाङा बर'नि रंगिना संगिना आर'नाइखौ गोदोनायाव लानायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंदों दि बे 21 खालार थामहिनबा दिनैनि योगाखौ नों न'आवनो था एबा बायजोआवनो थाया मानो खालामनो खावलायदों। जाय योगानि गेजेरजों मानसिनि थैनि इम्युनिटि बारायनाय, देहानि बोलो बारायनाय, सुबुंनि गोसोनि साननाय हनाय गोख्रों जानाय, थुलुंगानाय बारायनाय आरो गोसोनि गोजोनथि जानाय बेफोर गासैबो योगानि गेजेरजों जाफुङो होनना गाहाय मन्त्रि बिथाङा बुंदों। जाय योगानि गेजेरजों थांनाय 5 बोसोराव मुलुगनि दरफ्रोमबो हादोरा हादोरजों हादोर मोजां सोमोन्दो लाखिलायनो हादों होनना बिथाङा बुंदों। मोजां नखरनि आबहावा समाजारिखौ मोजाङै खालामनोब्ला मोजां देहायारि सुबुंनि गोनांथि होननानैबो बुंदों। बिथाङा बुंबावदों दि COVID-19 नि थाखाय दिनै मुलुगा भुगिनांदों आरो बेनि थाखाय जेबो मुलि दिहुननो हानाय नुवाखै। बेनिखायनो बेनिफ्राय बारग'नोब्ला देहाखौ गोख्रों लाखिनोब्ला योगा डेखौ फालिनांगोन आरो योगाखौ खालामबाय थानो नांगोन होनना खावलायदों। दिनै 21 जुन 2020 मायथाइ थामहिनबा रबिबार सान फुंनि 9:15 रिंगानिफ्राय सान मन'गोन होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोन्दों। बे सान मन'नायनि गोहोमा भारत हादरावबो गोग्लैगोन होनना बुंदों। 10:17 रिंगानिफ्राय 12:10 रिंगानि गेजेराव साना आबुङै खोबथेजाना थागोन होनना बिगियानगिरिफोरा खौराङाव बुंदों आरो 3:04 रिंगायाव सानखौ अख्रां बिखायाव नुफिनगोन होनना बिगियानगिरिफोरा खौरांनि गेजेरजों मिथिहोदों। बाक्सायाव मैया 20 जुन खालार खालि 10 फुट लावथाइनि अजगर जिबौ बोखांनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमा सेराव थानाय उत्तरकुसियाव मैया फुंनि 6:30 रिंगायाव गोमालांनो हमनाय मासे अजगर जिबौखौ बोखांनो हादों होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। आसामाव मैया सा 249 सुबुंनि देहायाव गोदानै COVID-19 पजिटिभ केस मोनदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोन्दों। लोगोसे मोनसे गोजोनथाव रादाब दि सा 132 सुबुंखौ मैया फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया बुंदों। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 5255 जाबाय। बेनि मादाव सा 3202 सुबुंखौ फोसाबनो हाबाय। सा 2040 सुबुङा एक्टिभ केस, सा 9आ थैबाय आरो सा 3आ माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। सानसेयावनो मैया भारतनाङै सा 15,893 सुबुंनि देहायाव गोदानै कर'ना भाइरास गोनां सुबुं मोनदों आरो सानसेयावनो मैया 308 सुबुङा बे भाइरासजों जिउ गोमादों। दासिम भारतआव 4,11,727 सुबुंनि देहायाव कनफार्म COVID-19 पजिटिभ केस मोनबाय। बेनि गेजेराव सा 1,70,219 सुबुङा एक्टिभ केस। गासै सा 2,28,186 सुबुंखौ फोसाबनो हाबाय आरो 13,277 सुबुङा बे भाइरासजों जिउ गोमाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।